गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। एबसुनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बिसि मासिनिफ्राय ओंखारनांगौनि बिथोनलाइ फोसावबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ सिमा गैयै समसिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि नागारनो रायजो बेंगिरिनिफ्राय बिथोनलाइ फोसावबाय। मख'जाथावदि प्रफेसार प्रदीप कुमार पात्रनो जेब्लासिम गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जाया अब्लासिम भाइस चेन्सेलरनि मासिखौ सामलायथ'नो थाखाय बिबान होनाय जागोन। मख'नाया गोनांदि एबसुआ बिसि लाइस्राम लादुसिंखौ बिबाननिफ्राय होखारनो गोबाव समनिफ्रायनो गोख्रों दाबि दैखांदोंमोन। बिथां बिसिनि सायाव गोबां गेनाखान्थि आरो गोख्रों अजद थिखांदोंमोन। जोबोद दुखुनि खौरां। क'क्राझाराव साननि समावनो गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय। सानै बिसि फिसायखौ गिख्रंथाव रोखोमै सिखाजों गाग्लोबनायनि जाउनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। क'क्राझार सहरनि बिधानपल्ली वार्ड नाम्बार 3 नि थागिबि एग्रिकालसार बिफाननि आजिरा मोननाय सुबुं तपन चक्रवर्ती 70 बोसोर आरो मधुमिता बेनार्जी 65 बोसोर बिथांमोनखौ न'आव हाबनानै गिख्रंथाव रोखोमै सिखाजों गाग्लोबदों सासे दुथां सुबुङा। साखाथिनि थागिबि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाथाया दिनै 29 नभेम्बर खालारनि फुंबिलिनि 5 रिंगासोआव जायो। फोरमायनाय बायदिब्ला सिनाय मोनै सासे सुथुरा हरखाब तपन चक्रवर्ती आरो मधुमिता बेनार्जी न'नि अरखौ बारनानै सिखाजों गाग्लोबनानै खारलाङो। सिखाजों गाग्लोबनायनि जाउनाव तपन चक्रवर्ती आरो मधुमिता बेनार्जीआ गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि उनाव थागिबि सुबुंफ्रा फैनानै बङाइगावनि लवार आसाम हस्पिटाल लाङो। नाथाय हस्पिटाल लांबाय थानाय समाव लामा ससेयाव तपन चक्रवर्तीया जिउ गोमानो गोनां जायो। दायो मधुमिता बेनार्जीखौ फाहामथाय होगासिनो दङ। बिथांमोना सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोबो दङ। फिसाजोआ आमेरिकायाव थायो आरो फिसाज्लाया बेंगालराव थायो। जाथायथिलियाव थांनानै क'क्राझार पुलिस बिफाना संदाननायखौ जागायो आरो दायनिगिरिखौ नागिरनायखौ जागायबाय। हाग्रामा महिलारनि BPF दोलोखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा BPF दोलोआव लोब लोबै जयेन जादों। क'क्राझार तितागुरियाव BPFनि जर'खा जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सा 300नि बांसिन मददगिरिफ्रा BPF दोलोआव जयनिं जादों। गोदानै जयनिं जाफिननाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे BPF दोलोनि गागि दैदेनगिरि आरो मावथिफोरा। जोबोद दुखुनि खौरां। बर' हारिनि मोनथायनि थाखाय गोलाव सम गावनि जिउखौ बावबोनाय एक्स NDB सुग्रेबा बे बुहुमाव गैलिया। एक्स NDB सुग्रेब बर'आ हरखाबै रुंसारि जाबाय। बारग' NDB सुग्रेबा दिनै गोब्राब बेरामजों नाख्रेबजाना रुंसारि जाबाय। चिरां जिल्ला बेंटल हालामनि थागिबि एबा बारग' NDB सुग्रेब बर' बिथाङा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारलाङो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ बर' रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोनदों। आसाम नाङैनो जाब्रबथायजों जिउ गोमानाय अनजिमानि हारा बांनायखौ बिथा खालामनानै आसामनि हान्था मेला बिफाना सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथियारि खौरां बिलाइदों। टिकिया जिल्लायाव बाइक सालायना जाब्रबथायनि सायाव सांग्रांथि होदों हान्था मेला बिफाननि मन्त्रि परिमल शुक्ल बैद्यआ। जाब्रबथायजों थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 80% मटर साइकेल सालायगिरि होननानै परिमल शुक्ल बैद्यआ बुंदों। थांनाय 2 नभेम्बर खालिनिफ्रायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजुरा राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव आसाम फुटबल एस'सिएशनजों खुंफुंजानाय आसाम स्टेट प्रिमियार लिग जोलुर बादायलायनाया चिरां जिल्ला थाइखाजुरानि गेलेग्रा फोथाराव दिनै थुंगेबाय। इउनाइटेड चिरां दुवार FC आरो डिमा इउनाइटेड FC मोननै हानजानि गेजेराव जोबथा बादायलायनाय जायो। मोननैबो हानजानि गोख्रों गेलेनायनि गेजेरजों इउनाइटेड चिरां दुवार FC हानजाया डिमा इउनाइटेड FC हाफ्लंनि हेंथायै 2 गलाव देरहासार जायो आरो दुलाराय आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो गोजौसिन मासि आवग्रिनो हायो। आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि सांग्रां ब्रह्म आरो जिल्लानि गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गोबां सोद्रोमाफ्राबो बाहागो लायो। क'क्राझार अन्थाइबारियाव हरनि समाव मोसौ सिखावनि उदखार।
क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आफलागाव अन्थाइबारि गामियाव थांनाय 28 नभेम्बर खालारनि समाव खनसेनो माबा मोसौ गोमादों। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आफलागाव अन्थाइबारि गामिनि आबाद मावनानै जाग्रा सानै सुबुं फारि बुन्दुराम बसुमतारी नखरनिफ्राय गलियाव खानानै दोननाय माब्रै मोसौ आरो बिरखां ब्रह्मनि नखरनिफ्राय मासे मोसौ गायखौ रावबो आन्दाज गैयै उन्दुलांनाय समाव खावना लाङो सिखावा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।